जाबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय दिनै बिश्वकर्मा फुजा ओमफ्राय नोंथांमोना आं बे बिश्वकर्मा फुजाजों थांहोनायखौ माबायदि फैयो बेखौनो आं एसे देखायनो सानदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थौदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नै जोंहा फुजानि थाखाय रेडि जाबाय आरो रेडि खालामनानै लाबाय ओमफ्राय नै बिथिंजाय जोंहाना साइकेला गंबा दंखायो जोंहा साइकेला गारि गैया दै लोगोफोर गारि गैया जोंहा साइकेलसो साया खोनायथिं नायलाय दे हाय हो सायायाबो हो साया Maksud istiwa फांसेल' दाल थालिफां नागिरना मोनाखै ओमफ्राय थांनाय बोसोराव फांब्रै होदोंमोन एबार फांसेल' बाय थालिफां नागिरना मोनैनि थाखाय दा नोङो आंनोबो होदे फटा